बग्रिबारि पुलिस बिफाननि गेदेर जाफुंसारनाय। क'क्राझार जिल्लानि बतझरायाव गोबां बिबांनि साल दंफां हमनो हादों। बग्रिबारि पुलिस बिफाना फांखादल गामियाव गोबां बिबांनि साल दंफांजों लोगोसे गंसे ट्रेक्टर हमनायाव जाफुंसार जानो हादों। क'क्राझार जिल्लानि बतझरा महकुमानि सिङाव सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेन गोसा साल दंफांफोरखौ सान हर जेरै हागौ एरै हाग्रा बिफानखौ मोस्लिद खालामना सिखावफोरा लांखोमानाया आथिखालाव गोबां सोलिगासिनो दं। बेबायदिनो टिपकाइ पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मंगलाजरा ओनसोलनि फांखादल गामियाव थांनाय सानखालि गोबां बिबांनि साल दंफांजों लोगोसे गंसे ट्रेक्टर आरो S16 AC 1080 नम्बरनि गारिजों लोगोसे फेरथेरि गारि गंथाम पुलिसा हमनो हायो। हमनो मोननाय साल दंफांनि बेसेनखौ 10 लाखसो जागोन होनना पुलिसा फोरमायदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना गोख्रों नोजोर होनायाव फेलें जानायखौ बे समाव नुनो मोनदों। बग्रिबारि पुलिस बिफाननि गेदेर जाफुंसारनाय। क'क्राझार जिल्लानि बतझरायाव गोबां बिबांनि साल दंफां हमनो हादों। बग्रिबारि पुलिस बिफाना फांखादल गामियाव गोबां बिबांनि साल दंफांजों लोगोसे गंसे ट्रेक्टर हमनायाव जाफुंसार जानो हादों। क'क्राझार जिल्लानि बतझरा महकुमानि सिङाव सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेन गोसा साल दंफांफोरखौ सान हर जेरै हागौ एरै हाग्रा बिफानखौ मोस्लिद खालामना सिखावफोरा लांखोमानाया आथिखालाव गोबां सोलिगासिनो दं। बेबायदिनो टिपकाइ पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मंगलाजरा ओनसोलनि फांखादल गामियाव थांनाय सानखालि गोबां बिबांनि साल दंफांजों लोगोसे गंसे ट्रेक्टर आरो S16 AC 1080 नम्बरनि गारिजों लोगोसे फेरथेरि गारि गंथाम पुलिसा हमनो हायो। हमनो मोननाय साल दंफांनि बेसेनखौ 10 लाखसो जागोन होनना पुलिसा फोरमायदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना गोख्रों नोजोर होनायाव फेलें जानायखौ बे समाव नुनो मोनदों।